मोजाङानो नोंनाथ' आरो मा मोजां मा गाज्रि गोथाव नालाय बेखायनो मोजां बुंदों ओइ बेबादिजों खिन्थु जानाय नङा दे माथो आंसो जाहोदोंना बे थाइबानि जानायखौनो नै बावलायबाय मैया आजा चिकेन पक'रा जानो होननाया बेनि फैसाखौबोथ' नोमफायानो होदों दायो बोरै मोनखो हा नै बेबादिसो गोसोखांहोनांगौना दे माथो बेफोरखौ नै बै सिरिबिलिया सोरबाफोर गोसो थोग्रा दं नामा माबा एसे मुस्किल दंलै आदा बरिया बुथारनोसैलै नों दिनै आंखौ आदा मोजां खौरां रावबो गैखाया सिरिबिलिना मा रावबो गैया बेलाय माने बयफ्रेन्ड गैया आरो मबाइलबो गैबावासो मबाइल बे मबाइलजोंलाय माथो खोथा दं मबाइलजोंनो जाखायो दा बेटा नोमफाया मबाइल थुनो फोरोंबाय थानोसै आरे आदा गंसे बायना होग्रोना गैया बायना होआ माथो बै थोरसि सुग्रानो नै आंना अफलाइननो प्रपज खालामनोसै नै बेबायदिब्ला हले मानसि जागोन ना खाथांलै आदा आं बुंखादों अब्ला मोजां जागोन ना सानथामनिफ्रायनो दुगैखायाखै आं नै थांनि नै सिरिबिलि माथोनो दा थांसै आदा आं हले मार गिखायो बेबादिखौ आच्छा आं गिख' गाव गिदों बेखौ बुंना लाया जाम्बाया गावथ' हाबा लाया आंखौबो दा बुंसैलाय आरो बेफोरखौ माथोनो नै मा बुंदों नों बादि दस नुफेराखै आरो आंनि दुखुखौ एसेबो फात्ता गैया आरो नों बेबादिब्ला नै आं जानोसै जेबो केस गैयालै बेबादिले थाद'दोब्रा थांनो ना र' आं फिक्स खालामनो हागोन मानि एफा दावरा आंसो मिथिगौ ना आयु गोसो थोखायोलै बेखौ आयु सयसेबो बुंखादों आं फाग्ला नै सोरथो फाग्ला दे